हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय आइजोफोरनि थाखाय मिरु सरकारनि मोनसे फोसावनाय प्रधानमंत्री शादी शगुन योजना थामहिनबा PMSSY आसनिनि गेजेरजों सोरबा सिख्लाया हाबा जायोब्ला मोनगोन नगद 55,000 गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा हाबा जानो गोनां सिख्ला बिथांमोननि थाखाय बे मोजां खौरांखौ फोसावनानै होदों। गाहाय मन्त्री बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला एबा बे आसनिनि खाबुखौ मोननो थाखाय माखासे हारि धोरोमनि सिख्लायाल'सो बे आसनिनि खाबुखौ मोननो हागोन। बिदिब्ला बेनि बागै नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन, बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। सरकारा आइजोफोरनि थाखाय गोबां आसनि बानायनानै होदों। गाहायै बे आसनिनि खामानिया जाबाय गोजौ सोलोंथाइनि थाखाय फोसावनानै होनाय। बेनि गेजेराव बे PMSSY थामहिनबा प्रधानमंत्री शादी शगुन योजनायाबो मोनसे। आरो बे आसनिनि गेजेरजों गाहायै माइनरिटी बिथांमोननि सिख्लानि थाखाय बानायनाय जादों। गुबैयै मुसलमान सुबुंनि अनजिमाया जोबोरै बारा, माइनरिटीआव गाहायै मुसलमान सुबुंनि सोलोंथायारि हारआ जोबोरै खम। बेबायदि थासारियाव माइनरिटी हिनजावसा बिथांमोननिसिम गोजौ सोलोंथाइखौ फोसावनानै होनो थाखाय बे प्रधानमंत्री शादी शगुन योजना आसनिखौ लाबोनाय जादों। मोदी सरकारनि शादी शगुन योजना आसनिनि गेजेरजों जुलिनि सिगां जायफोर माइनरिटी सिख्लाया ग्रेजुवेट कमप्लिट खालामदोंमोन, ग्रेजुवेट कमप्लिट खालामना हाबा जानाय आइजोनो बे 55,000 रांखौ अनथोब महरै होनाय जायो। बे आसनिनि गुबै थांखियानो जाबाय बै फरायसाखौ आरो बिथांनि नखरखौ जाहाथे बिथांनि गोजौ सोलोंथाइ लानायाव एसेब्लाबो थुलुंगा। नाथाय मख'नो गोनां खोथाया बेसोदि सरकारा फोसावनाय शादी शगुन आसनिया जायफोर फरायसुलिया फरायसालि थाखोआव बेगम हजरत मुंनि माहारियारि बान्था मोननो हानाय मुसलमान फरायसुलि बिथांमोनाल'सो बे आसनिनि खाबुखौ मोनो। बेनि अनगाबो जायफोरा ख्रिस्टियान, सिख, बौद्ध, जैन आरो पारसि माहारिनि ग्रेजुवेट कमप्लिट जानाय सिख्ला बिथांमोनाबो जुलिनि उनाव बे प्रधानमंत्री शादी शगुन योजना आसनिनि खाबुखौ मोननो थाखाय एप्लाइ खालामनो। बेनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो? नोंथाङा मिरु सरकारनि मिनिस्ट्रि अफ माइनरिटी एफेयार्सनिफ्राय शादी शगुन आसनिनि सोमोन्दै आबुङै मिथिनानै लानो हागोन, नङाब्ला www.india.gov.in वेबसाइटआव थांनानैबो आबुङै मिथिनानै लानो हागोन। नङाब्ला बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों, नोंथाङा बेनिफ्रायबो डाइरेक्ट थांनानै चेक खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।